बेलायनो हामबाय जों दिनै जों दिल्लीनि सक पाइका धर्मनगर ताबो सक अलरेडी जों खाला गामिया सिनि खरंनि ताखौ नमार खायजा गाननायने बनि सिगां सिनि खरकसा बुखुकजो रास मेला नाय फेमानि मुरासिं पारानि बफिरक फाइब्रो उदयपुर बे बागमा कसारो बनो खरक बुरै बरो गैंग रेप फाइका आं साना मुसुकमानि का अमा हाइसे ताबो कि प्रासाने जे लीडर्स दंनाय रक जों तो अपोजिशन जे जरा गवर्नमेंट बाय विंग सिंने जरा गवर्नमेंट बाय एमएलए सिंनाय एमपी सिं दंनाय जरा मिनिस्टर दंनाय बरं थानि आं कायसा क्वेश्चन रेज खायना मुसुक दिनै विशेष खायना आं दामेबान न सानाय नों तो उपजाति कल्याण मंत्री ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर नों दिनै साबनानो बुद दुई पास खाय ररका ट्राइबल मिनिस्टर वेलफेयर मिनिस्टर इनका नों जदि दफानि निन खरकसा दफा दिल्ली दिल्ली बरक बुथारजाक दङ जनजाति मोर्चानि एमएलएस दङ जेमन अतुल देबबर्मा থেকে आरम्भ खायना गोबां दङ रामपद जमाते থেকে आरम्भ खायना गोबां दङ दिनै बरक निनि दफा सालो मासा मांनै मासा मांनै रेप खायजागै दङ बुथारजाक दङ दिनै जारा जनजाति मोर्चा जारा टिप्रासानि इंने लिडार थानाय रक जारा कैबिनेट दंनाय नरक ताम खाय दंहा यागारि जदि नरक नरक व्यर्थ ल एन्ड अर्डर नरक चालगै मान्या नरक जेटा उइंग सिंगिने जे गभर्नमेंट नरक फर्म खायमानि से अब निनि मुख्यमंत्री ल एन्ड अर्डर चालगनानि रिंगियाबा चालगै मान्याबा नों तिनि निनि बरक सालो मासाके बुथारक दङ नों तामने आ जागाव नों आसगै मा दंखा आं आ जागाव बन मंत्री आं कल्याण मंत्री निने आं रेवेन्यू मिनिस्टर निने तामने बाकी दंखानो कागै फायदि खोनानो अंगुरी फायदि बाइके निनि जास्टिस माय यांनाय नों जनजाति मोर्चानि कयजन दं अन्तत 10-12 जन दङ एमएलए सिनि डेपुटी चीफ मिनिस्टर सह कागै फायदि जे जागाव आनि दफानि कक से नांगियांके आनि दफानि बरक से बुथारजाक दंके आ मन्त्रित्व सभाव आं दं आनि तामला नों तिनि एसटी सितो नों बाचायने एसटी बरक ननो बुट पास खाइरो हरो साब बुट खाबा निनि अब सयलाम साब बुट नरो पास खाइरो हरका टिप्रासानो बुट पास खाइरो हरनाब्ला तामनि बागै टिप्रासानि जनकल्याण सामुं खायनि सारते नरो से पास खाइरो हरो नों तिनि टिप्रासानि कक थाइसेबा नों थाइमालि हायदा आं गभर्नमेन्ट दंनाय आंनाय होनैनो मेयर अब टोटाली प्रिप्लेन खाइसे बुथार kana आनि जे मोदी हिंगाके कारण खाना माने अनेक न्यूज लोग साव आ बरक साइकोट्रिक बा डिप्रेशन दं बो डिप्रेशन दं साइकोट्रिक दं अब गवर्नमेंट नि जे प्रशासन नायन दरगार बनो ट्रिटमेंट तम सकां खायसा आंके तिनि थैपाय अब साइकोट्रिक न अरसा कारण मो पूरा टोटाली प्रिप्लेन खाइने बुथार माने केंतो तिब्रा मथा आसुगि तंगला केंतो बहुत उनका मो हाइके नाइमां बहुत उनका जों केंतो सारा त्रिपुरा राज्य जों बिग मुभमेंट खायने किन्तु जास्टिस तो बनाय हासिको आरता केसां रिक्वेस्ट खायने नमुसंगो जारा ताबो कैबिनेट तंगनाय प्लिज नरक फायदि हांसा बोबाग्रान लगी फायदि बाहायके जों सिनि जास्टिस जों बाहायके मान्या खोनानो नों गभर्नमेंट यागार लाथाने नों 8 जना नों 7 जना एमएलए दं आईपीएफ नि एमएलए दं 7 जना खोना यागारि फायदि जनजाति मोर्चानि नि आरो 12 जना दं खोनानो नों 12 जना यागारि फायलासा जास्टिस माया केंतो तिब्रा मथा कुनो दिन अमाहाय नाय हासिको जों ताबुक पार्टी न तरजा गया आं जों तिनि और तिब्रा मथा खायमाने म पार्टी नि पॉलिटिकल बैनर नुगुइने जों खाया जों ताबो और पलिसिनि बिसिङाव जों पॉलिटिकल थंया सिन बर बिसिङ जों ताबो पॉलिटिकल थंयाको जों जागा जस्ट राइट सिन राइट मानन बागैसे जों फाइट खाइ दङ सिन मेन फाइट हिंगाके सिन बरकनि जास्टिस सिन बरकनि डेभलपमेन्ट अमन बागैसे जों तिनि फाइट खाइ दङ जों सिन बिसिङाव जों पॉलिटिक्स थंनान बागै जों तिब्रा मथा खाया तिब्रा मथा कोनो पॉलिटिकल पार्टी या बाक्सा साइ दङ दाबो पॉलिटिकल पार्टी बर गेट दिबालेन सानमान आबो साया हाइ राइ मदर हमको साइ दङ अरे नों सायागो नों पान सानि तनि लगी पान थानायब्ला नोंबो तो लगी तै मायाब्ला बरकनो लगी तै दितांखा कामको बरकनो कारण निनि बिसिङो अमाखा सर दारनानि बागैनो माखाने फाइ दङ बन बागै आं सानन मुसुङो सिनि कैबिनेट जारा तंनाय कैबिनेट जारा एमएलए तंनाय मिनिस्टर तंनाय बरकनो जों पुइला जों बरक जों जवाब सोंनाय हासिको जों मो जास्टिस माला जे मान्या बन पर जों ताम बाइके मुभमेंट खाया नां अब तिब्रा मथा बुबाग्रा काहामकनि साइमान हासिको बन बागै
आं सानाय मुसङो दाबो त्रिपुरासानि लिडार जों जारा थांनो दङने केबिनेटआव बरं आं सानाय मुसङो नरक जुदि आरो दफानि जुदि कक साइमिना साल कथा कथा बिश्वजित देव बर्मा आरो कगै बुथार गतो दगै बुथार जाग माने आबो कुनो जास्टिस मायाको दाउ मिया ताइ मांने बुथार खिबिगा अबने जास्टिस हाव माननाय पलिटिकल तोरजागै मन्त्रि तोरजागै आसुगिदा दंदे सालसे नों आ दफानि स्राइमं नों मासानाय हेजिको नोंबो हामै मानगला केबो हामै मानगला किन्तु दफानि सामु खाइनायके जतन याक नांगौ जतन कन्ट्रिबिउसन नांगौ हेजिको फाइदे जतन कन्ट्रिबिउसन खाइनाय जों मन्त्रि तोरजागै एमएलए तोरजागै ओइ जों दफानि बागैनो जों भइस राइज खाइनाय हेजि थांजागै हेजिको শুধু অমো সিমিয়েবলে जों अमल तैनै শুধু नट ओनली त्रिपुरा जों सारा नर्थ ईस्ट जों मन भइस राइज खाइनाय जिको सारा नर्थ ईस्ट बिबांग मेसेज सगै जागाय नाइदि नरक रिसेंटली 2-3 दिननि পরে তামং नाइदि सारा नर्थ ईस्ट যত জায়গা अमल तैनै একটা মুভমেন্ট চলি থাকা কারণ जोंबो তো একটা হিউম্যানস বিংস বলে जोंबो তো বড় जोंबो তো একটা জাতি ও জাত গে তাङै साला मासारे फाजानाय बुइनुम दफानि बरक बाय ताङै खरकसम को एकलगी खरकनि बरक बुथार जानाय ল এন্ড অর্ডার সে কোন সিকিউরিটি করি কাবলে নো সিকিউর ল এন্ড অর্ডার একজন অ্যাসিস্ট্যান্ট কমান্ডেন্ট বনি লগে দুইজন পিজি দङ দুইজন পিজি দङ বন লগে দুইজন ক্রাইম ব্রাঞ্চ দङ হ্যাঁ আবা হাই অ্যাসিস্ট্যান্ট কমান্ডেন্ট সাল কথা কথা ফুট খাই বুতার ওকে ল এন্ড অর্ডার বিয়াং থাঙ্কা নো आं पाब्लिक आं हाय जनता आं हाय पाब्लिक बताम सिकिउर दंसे आई एम नॉट सिंग हियर कोन सिकिउर आई एम नॉट सिंग आं बिलीव खाली आछि को ओ सिकिउर नां बिलीव खाली आछि कारण ओ माइके कोनो सिकिउरिटी से करी आं दिनि हर 10टा बाजि वने आं नक नंग करे नै काम नां हाके हॉस्पिटल लगे फना नक नि बरं क्लांग फना से आं किरि थांगाबले म सिकिउर से करी ল এন্ড অর্ডার কোন अवश्य करी एकजन असिस्टेंट कमान्डेंट जे रखक खाइनाय सुंनो जे सुंनो सिकिउर रैने पाहारा रैनाय सुंनो मोथाङै तनाय आ बरक से दिनि बुथार जाक दङ के सिनि सिकिउरिटी साबनानाय सिनि लायबिलिटी साबनानाय अवश्य बिग क्वेश्चन किन्तु त्रिपुरा राज्यनि बरक पाब्लिक ताबो शुधु ट्राइबल त्रिपुरा सिमिया नन ट्राइबल क्वेश्चन खाइनाय जिको म बिग क्वेश्चन किन्तु कारण त्रिपुरा राज्यनि जे ल एन्ड अर्डर बियां खामाय थांगा दिस इज द बिग क्वेश्चन kaisa nugmung nuguta je CM biblop made ba mangkate thangai nukuni borong no 5 lakh rang ro mani abo tam chini mokolo ke chinti prasani bokrago rang 5 lakh hakin nugjago abo no nurak ke bopte ke nu bonokhe to ang kisa sasine bonokhe to ang obono no honane mosugo abo chini dofano insal khaimani दिल्ली बरक बुथारो सान्त्वना पुरस्कार हाई खलाई आबनो किसा रही रखा अब थैका के किसा रांग्रनाय अब प्रेक्टिस अब जों जाय फांसेने नुगै फायखायसि अब न स्टप खायदि जों जेने बुबाग्रा सावो जों बैनि पकेट न मारकनाय बैना बे बिखारि बर जों प्रिन्सली स्टेट जों तंग मानि ह और नियो बर कैसे इच्छा कृत बाबे प्री प्लान के बुथारो गाड़ी बाय ठुठायै ताङै के मे आपरो सुट खलाय जानाय आबरो ताङै बो मेंटल जदि हामयां त ताम नार कुंकलंग एसा मासाफाला कुंकलंग ना तमानि बले तानि के मांगनानै कुंबारां नाकलाय गे बिश्वजित देबरमा आबनो नोकैसि तङ बो इउनिफर्म सि सुंजा तारपर बसे बनो कवि बथार बन परे गाखन रां तौनि रयो आर बरनि परमान बरं तो हाय नचिको लेवल ने चाकरी खाइने बिया बो खरसा कमांडेंट खरसा का ऑफिसर खाइए मंथली बनी नियर अबाउट 1 लाख रक माना अब से 5 लाख बै सान्तना रे उखा कोटी रवै देन सिने ते पासा ओ मोसराय रव अमा हायखे कायसा इनकम खाइ तंनानै बरो र जोंना रखक खलाय तंनाय बरो र अब हाय जों कोटी बायदे मानोबा अब हायखे माना जों सान्तना रजागै फायका थैखांगाखा बन आरो बोसोर आं रलायनाय बर अब हिसाब से खलाय तंखा अब थैजांनाय न असु जरा थै रवै बर न मेथा बिरनाय मेथा जागै फायमाने बागै बर उलाय ngै तंखा इसे गभर्नमेन्ट अफ हायने abani bagai जों abano sanane mosungo chini tipra sa do pharo जों si sanane nangai tangka belake si sanane nangai tangka buthari paika pre plan khlaibaro pre plan ke butharnai pre plan khlaibaro gengrap khainai pre plan yang ke bani pratibade जों jepro जों voice raise khayo tamane abani bagai जों tamane subisar maya ba abani tamane subisar ma mafra afra sinai je yes boro incidentally abang ghotona angkha abani जों mansogui mana kita apa to apa ni perito kono bisa jet ne apa ni kono maya jeung apa edisi baru mama sud klaika apa bahaya apa ni kono mama ya
gang rape nebo abani kono chung result maya kono punishment no nothing India government kotoguli criteria tongo kotoguli niyom tongo status tongo punishment ni abar bian hanga tibra hani বড়কা তীব্র নিন্দা করেছি তীব্র নিন্দা করেছি সরে ফাংশন খুঁজো আকাই খাইছি তীব্র নিন্দা করেছি আবো ভাই চিনি বসানো ফিরোগি মাইয়া চিনি বসাইনো ফিরোগি মাইয়া চিনি তখনও সঙ্গ ফিরোগি মাইয়া তীব্র নিন্দা করেছি সান্তনা পুরস্কার স্টপ দিস ডার্টি গেমস আবার হাই আমার থাকদি হাইছি जोंबो बरक जों फिल खायो दिनै आं अबनो साननानै मोसौ अरनो कोनो धर्म करे कोनो अर राजनीति करे दिनै जों त मोनसे दफानि एक्जिस्टिं बागै जों फाइट खालायदों दङ दिनै जदि रुलिं गभर्नमेन्ट नि जनजाति मोर्चा नि चिन बर रक दं त हाखे आ बुरि र आर बुतामले लिडार्स र तमले बाय बरख खरांति समया दिनै बरख कसां कसां बरने नुखो किचुं या हाखे किचुं लाखि आमै दङ दिनै बबो थारजागो खोनान बन बसा बोथारजनाय देनि देना आनि बसा बोथारजनाय ओंनाय बियान थांनाय बा अपने भाई आं बेलेखौ वानाव दिनै जरा साइलेंट व्हाई द जनजाति हे हजांनाय र एताबो बर्तमान गभर्नमेन्ट नि जनजाति हे हजांनाय र ने आरनो चला लिडार्स दङ बोरि लिडार्स दङ तानि बर भोइस रेस खलायरा गया तामने भाई भोइस रेस खाया अब बेलेखौ वाना मा सिंसा फादि दिनै जों दिनै तिब्रासा तिब्रा जेकोनो पार्टी फा खायथों जों ताबो हाखाय दंलायनानै जराया जों याक्सि सुनलाय पत्रिका परे वै चाकाप नङै असक बोथार जाखा असक गेंग्रेप खालाय जाखा असक रांग्रो जाखा हेने नाय दंलायनानै जराया पत्रिका परे वै लेखा वै दंनानै जराया दिनै आनि बारिखौ लायनाय खानानेनिबो बारिखौ लायनाय आबने बाङै जों जतनो अबनो भोइस रेस खालायनाय फायदि ताबो जेंखा इट्स एनाफ बेलेखना मोर देन एनाफ not only enough more than enough ngi to kai si ni hawo bo hawo sung no khasa hai khlai dele dele hai ke bothar da to chine kono mo law and order chine ya phakre na ka ke sung princely state India government sung bonon proshon khlai nam so princely state sung ya kai de chine mo te ke sung tongwana aba sung voice raise khlai nai sung ma thagya आगे जमाना या तब 1980 ने जनजाति चिनी तिप्रासा या तब जतन या भवता मोबाइल दङ जों मोबाइल बाय सेकेन्ड बिसिङाव जों जतन सिलाय मानो आ जुगो जोंबो हेमै दङ हायसि अबन बाङै जोंबो सिवो बैनि दफाव बो बाहायङै दङ हासार मा सिव हे फानो नर्थ इस्ट जों हाय कुंबाराव बो बाहायखे बर पिसफुल बर न थाङै दङ अबन बाङै चिनी तिप्रासा आं बार सावो तीन बागे एक बाग फान सोंनिया जों ताबक थानसा मांग्रा सिनाय राजनीतिनि मकल बाय जोंनो तानायदि जों राजनीति खलाया जों ताबो जों सिनि एक्जिस्टिं नि बागै सिनि नेक्स्ट जेनेरेशन नि बागै निनि आनि बसा नों जे आइ बा साखे नुग या खतङै माया निनि बसा निनि बसबनो नों हामजागै तंमाने बरनो नों तामकलांनाय आं तामकलां थांनाय दिनै तेखरसानि अमो घटना आं तखा इट डजन्ट मीन दैट निनि आरो फाया हने अब उङै माया अब कमेया बारते बस बारायसि दङ हायसि आबनि बाङै फायदि जों जत एकसाथ जों सिनि जे इन्सिडेन्ट नों थांमानि रुमनो गथना नों थांमानि न कमाय थांनाय न माया किन्तु निन मकल बसका निन बसा निन बसौ फरें थङै दंनाय आसक कथार चराय र आबरं निन नव बसका फायन निन बहिना निन बसका रेप खालाय जानाय निन बसाना निन बसका रेप खालाय जानाय आफर बाहाय मा दंनाय ओंनाय दङ अम न खालाव न रेप खालाय जागै लामा बामा सिं बथा बेरा जाक दं खाबले ते बस जरो त सयसिनाय हनो अंक्लक थांते जों बोरि रग बाहायनो 600 गो बोरि रंखा 600 गो सिनि दफाव अबन फर्स्ट बोरि रंनि मुभमेन्ट नुकजक मानि तमानि के बोरि रग बेलायखेनो 600 मालिया प्रहांखे आं मियाफ्राबो सावो अखलिफ्राबो सावो सरस्वती ngै मानो बोरि रंनि रूप पदिरपर सरस्वती ngै मानो लक्ष्मी ngै मानो दुर्गा ngै मानो कालीबो ngै मानो आबन बागै जों सलिया चिनि फिकुङो अंक्ल असलते चिनि फिकुङ वालन आङै थांखा आबन बाग नो कम्प्रोमाइज जों आबन जस्टिस नायनाय